खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 जानुवारि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थाखाय गाज्रि सम जानो हागौ, जाफुंनो गोनां खामानिया जाफुंनाय नङा। बृष राशि। मोजां हाबाफारिफोराव बिबान मोनगोन, समाजाव मोजां मुं आरजिनो हागोन। मिथुन राशि। गोब्राब जेंना जेंसिनिफ्राय बारग'नो हागोन, गोसोआव नाजाथाबनाया थाबाय थानांगोन। कर्क राशि। फिसा फिसा बाथ्राफोराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, गोजोनै थानो सुखुनाय नङा। सिंह राशि। खैफोद आफोदजों मोगा मोगि जानो हागौ, लामा हान्थिनायाव सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। गोसोनि साननायफोरा मोगथां महर मोनगोन, रंजाखांनाय फैगोन। तुला राशि। रांखावरि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान जागोन, फालांगि खालामनायाव गोजोननाय फैगोन। वृश्चिक राशि। देहायाव सानाय सुनायफोरा जायगा मोननो हागौ, बायजोआव ओंखारनायाव खस्थ' मोनगोन। धनु राशि। आरजिना लानाय धोनाव गाज्रि नोजोर नांनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मकर राशि। गोसो हमथाना थानो गोनां जानो हागौ, नोंथांनि हेंथायै बाथ्रा बुंजानो हागौ। कुम्भ राशि। नखरनि थाखाय गोबां रां खहा जानो हागौ, गाज्रि सान जागोन। मीन राशि। नोंथाङा सोरनिबा अनसायनाय मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।